बरबरी दखरा एप्सु आरो बरबरी बरि गुरु थुनलाइ आफादा दिनै गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायनि फारसे थुलुंगाखां होनायनि थांखिजों बाक्सा जिल्लानि बरबरी दखरा एप्सु आरो गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै बर' बिजोंजों मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिनाय आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। देग्लायनि हायार सेकेन्डारिनि आनजादाव सेथि मासि लानानै साब्रै आरो मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय सा 33 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। रन्जन रामसियारिनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय मेलावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बरबरी बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि गोरायुं हितेन बसुमतारिया। लोगोसेनो गाहाय आलासि महरै देवलखुसि जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारिया बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एप्सुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर', बाक्सा जिल्ला थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जेब्रा खुंगुर उजिर आरो गोबां फरायसाफ्राबो बाहागो लादोंमोन। गिबियावनो बरबरी गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। जे बरबरी गुदि बर' थुनलाइ आफाद बे आफादा बर' बिजोंखौ जौगाहोनो थाखाय जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लाबोदों। दा दिनैनि बायदि बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि बेखौ जोङो 2016 मायथाइनिफ्रायनो लाबोदों। नाथाय बिनि आगोलाव जोङो मोनसे हाबाफारि लागासिनो दङमोन, बियो गोबां बोसोर जाबाय। जाय बर' फरायसाया मेट्रिक आनजादाव बर' एमआइएलआव बांसिन नाम्बार मोनो हालामनि मादाव, बे फरायसाखौ जों बरायनाय हाबाफारि जों लाबोदों आरो बियो दासिमबो सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे 2016 मायथाइनिफ्राय बर' मिडियामजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननायखौ जों बरायबोदों। आरो देग्लाय जोङो खाफाल मोजां, गुबुन बोसोरफोरनिख्रुइ बे बोसोराव बांसिन फरायसाखौ जोङो फार्स्ट डिभिजनाव मोननो हादों। गासै सा 33 फरायसाखौ जों बरायदों दिनै। आरो बे बरायनाय हाबाफारियाव जों गासैबो फरायसा आरो बिगोमाफोरखौ लेंहरनानै जोङो बे फरायसाफोरखौ इयुन दानायनि थाखाय बोरैहाय फरायनांगौ, बोरैहाय फरायोब्ला जोङो साक्सेस जानो हायो, बेफोरबायदि मोजां बोसोन होनो थाखाय, बिसोरनि केरियार दानो हानाय बायदियै जोङो मोजाङै बुजायनो थाखाय गुन गोनां सासे फोरोंगिरिखौ हांख्रायनानै लाबोदों गाहाय आलासि महरै। बिथाङानो जाहैबाय बिनन्द स्वर्गियारि, देवलखुसि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि। लोगोसेनो बिथाङा राष्ट्रीय शिक्षक बान्था मोनगिरि, बर'फोरनि मादावनो सासे गोरों गुन गोनां फोरोंगिरि। बिनि अनगायैबो जोङो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै लाबोदों बर' मिडियामजों फरायनानै डक्टर जानाय डक्टर बिथां भगेस्वर बर'। बिथाङा डाक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालनि सासे डक्टर। आसा खालामो जोङो बिथां स्वर्गियारि आरो बिथां बर' बिथांमोना दिनैनि उथ्रिसार फरायसामोनखौ थांखिनानै मोजां मोजां बिबुंथि होगोन। लोगोसेयावनो जोङो बे मेलाव जोंनि बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बोसोनगिरि आरो बे ओनसोलनि माखासे गौथुमनि बिबानगिरिखौबो बेवहाय हांख्रायनाय जादों आरो बे हिसाबै बिथांमोना नुजाथिफैदों। बेजों लोगोसेनो जोंनि 33 फरायसाफोरनि जि उथ्रिसार बिमा बिफा, उथ्रिसार जानायनि फरायसाफोरनि बिमा बिफा, बिसोरखौबो हांख्रायदों। आरो बेजों लोगोसेनो बे हालामनि फरायसामोन, बर' फरायसामोन थाखो 8 निफ्राय थाखो 12 सिम जिखिनि फरायसाफोर दङ बेखौ जोङो हांख्रायनानै लाबोनानै बे मेलनि जोहै बे फरायसाफोरखौबो जोङो मटिभेसन होनो थाखाय, काउन्सेलिं होनो थाखाय जोङो नाजादों बिथां आलासिमोननि जोहैनो। आसा खालामो बे मेलनि जोहै जोंनि इयुन फरायसाफोरा 8 निफ्राय 9, 10, 11, 12 फोराबो बेफोरबायदि उथ्रिसार जानो हायो, मोजाङैनो केरियार दानायाव साक्सेस जानो हायो, बर' मिडियामजों फरायनानैबो दि सासे मोजां जिउ दानो हायो, बिनि जोङो उदाहरन हिसाबै जोंनि थांखिजानाय आलासि बिथांखौ गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिनो जोङो लाबोदों। आसा खालामो बिथांनि इन्सपिरेसनजों जोंनि फरायसाफोरा गोजोननाय मोनगोन। आरो बेवहायनो आङो बुंनो लुबैयो, जोंहा दुलाराय बर' फरायसा बरबरी दखरायाबो जोंजों लोगोसेयैनो बे हाबाफारिखौ लाबोदों। जोङो हायार सेकेन्डारिखौ बरायनाय जाया, नाथाय
दुलाराय बर' फरायसा आफाद बरबरि दखराया HS थाखोआव सेथि थाखोआव उथ्रिनाय जि बर' एमाइल लानानै फरायनाय बे फरायसाफोरखौ बरायो आरो देग्लाय जोङो साब्रै फरायसाफोरखौ मोननो हादों जोंनि बे जथाय बरायनायाव। आं आसा खालामो जोंनि बे मेलनि जोहैनो जोङो गासै बर' माहारिनो मोनसे मेसेज होनो हानाय बे मोनसे राहा जादों आरो बेखौ बयबो नायनानै खोनासंनानै थुलुंगा आरो सिगांलांनायाव आखाइ होयो बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।